गोजोननाय थाबाय Kick le kick. Mun bude terus sih. Lelaki, hatam lagi nih. Kan ya. Gol. खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि सान्थन बर' आं थाखो 7 फरायो गिबियावनो जों उदालगुरि जिल्ला बर' फरायसा आफादखौ आं साबायखर बावो कुब्रालि दख'रा आबसुनिफ्राय आफादगिरि जानानै आं बिथांमोननि गथ'फोरखौ लोगो मोननानै आरो जोंनि कुब्रालिनि गेलेग्रा फोथाराव बिथांमोनखौ जोंनि स्पर्ट्स सेक्रेटारि बिथाङा जयन्त बर'आ बिथांमोनखौ फोरोंदों नाथाय आं आसा खालामदों बिथांमोननि बे गावनि जा गेलेनाय थांखि लोगोसे गावनि फरायलांनाय आरो गावनि जिउ राहाखौ गेलेनाबो गावनि जिउखौ दैदेनलांनो हाथों आं जोबोद गोजोननाय मोन्दों कुब्रालि दख'रा फरायसा आफादा दिनै जाहाथे बे गथ'फोरा दिनै गोरलैयाव देरहानो हादों जाहाथे आसा खालामो फैबाय थानायावबो गावनि बे खेलाजों लोगोसे गावनि जिउ राहाखौ दैदेननो हायो आरो लोगोसे आं साबायखर बावो जोंनि कुब्रालिनि दख'रानि स्पर्ट्स सेक्रेटारिखौ बिथाङाबो बे गथ'फोरखौ जाहाथे फोरोंनायाव मदद खालामनायनि थाखाय जोङो खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जेब्लानिफ्राय जिल्ला एबसुजों खुंजानाय नैबे 13 बोसोर बैसो सिंनि जे गेलेनाय बादायलायनाय बेखौ उदालगुरि जिल्ला एबसुआ बानजायबोनाया देग्लाय 10थि बोसोराव सफैबाय आरो बे देग्लाय 10थि बोसोरावबो खाग्राबारि दख'रा एबसुआ गुबुन बोसोराव जाबायदि बाहागो लाबोदों जाबायदि माने पारफरमेन्स खालामबोदों देग्लायबो बेबायदिनो खालामदों जोंनि दख'रा एबसुनि गेलेमु नेहाथारि बिथांनि गोब्राब नाजानायाव आरो माखासे सिनियर्सफोरनि जि मोनसे कच होनायाव जोंनि आथिखाल दा गेलेबाय थानाय प्लेयार्सफोर बिथांमोना खोब गोब्राब एबा गोख्रों रोखोमै प्रिपेरेसन खालामनानै पारफरमेन्स खालामदों एबा 2015 मायथाइयाव जाबायदि जों पारफरमेन्स खालामनानै देरहादोंमोन देग्लायबो जोङो आसा बायदि आरो देरहागोननि मिजिंखौ लानानैनो दिनै जोङो बर्नगाव आनसलिक एबसुनि हेंथायै गेलेनाया सोलिगासिनो दङ आरो जोङो फाइनाल गेलेनायसिम जोङो फाइनाल गेलेनानै देरहानायखौ जोङो थांखि लानानै दासिम गेलेगासिनो दङ Kemarin puncaknya golor kan cepat gol. Two ball point asal jadi.
आंनि मुङा मुस्रि धोरोमसा बर'। आं खाग्राबारि जनता एमइ स्कुलनिफ्राय फैदों। आङो गेलेना जोबोद मोजां मोनदों बल गेलेनानै। खुलुमबाय, आंनि मुङा मुस्रि कार्तिक बर'। आं दायो इउएन एकाडेमि खाग्राबारि फरायसालिनि थाखो 9आव फरायगासिनो दङ। आंनि आफानि मुङा मुस्रि खगेन बर' आरो आइनि मुङा बिजुलि बर'। आंनि हबिया जादों फुटबल गेलेनाय। आं बे खेलाखौ गेलेनानै मोजां मोनो आरो बे उदालगुरि जिल्ला एबसुआव होनाय बे फुटबल गेमाव आङो गेलेनानै खाग्राबारि एबसुनि जानानै गेलेनो मोनदों आरो जोबोद मोजां मोनदों। आं इयुनाव सासे सफ्टवेर इन्जिनियार जानो सानदों। आंहा गेलेनाय आरो फरायनाय समाव जेबो उसुबिदा जायाखै। आङो बेलासिनि 3 रिंगानिफ्राय 5 बाजियावलागै फुटबल गेलेनानै 5:30 फरायो। बेखौनो बुंनानै आं दिनैनि होनाय जाबाय। खुलुमबाय, आंनि मुङा श्री नेरसोन बर'। आं खाग्राबारिनि आङो आं खाग्राबारि आन्डार 13नि कचारबो नङा, जेनेबा आंबो सासे प्लेयारसो। जास्ट आंबो गेलेबाय थादों। जेनेबा आंनि लाइफआनो फुटबल। आं फुटबलखौनो आंनि मोनसे मोजां सानना लाबाय। जेनेबा लाइफआव आं फुटबल खेलायारि जानो जोबोद इस्सा दङ आरो जेनेबा बेजों लोगोसे आंनिनो फंबाय उन्दैफोरखौ बिदिनो आं जा रोंगौ आं बेखौनो फोरोंबाय। फोरोंनानै दिनैनि नैबे जा खेलायाव आंनि फंबाय मुवा गेलेनानै जा देरहानो हाबाय, बिथां मा गामिमोन बर्नगावजों गल 2आव फेजेननो हादों। बेखौनो आं जोबोद गावखौनो मोजां नांदों आरो जेनेबा दिनै फार्स्ट आं नैबे बोसोराव फंबायमोनखौ फोरोंनानै आं जेसेबां फोरोंहोनो हादों, बे आंनि मोनसे गोजोनथाव। आं सानो आंनि फुटबल गेलेनाया सानफ्रोमबो मोजाङैनो थांथों।